गोजोनथाव खौरां चिरां जिल्लानि बेंटल गेटआव 30 नं राजा लामानि साखाथियाव गोदानै खुलिबाय S.I Neuro थेरापि, जायजों नोंथाङा मुलि नाङालासे फाहामथाय लानो हागोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामजों भुगिनांनानै दङ नामा? नोंथाङा जिंगासिनो नाङा। चिरां जिल्लानि बेंटल गेटआव 30 नं राजा लामानि साखाथियाव गोदानै खुलिबाय S.I Neuro थेरापि, जायजों देहानि सानाय सुनाय आरो गोबां देहानि जेंनाफोरखौ मुलि बाहायालासेनो फाहामनो हायो। लोगोसे नोंथांमोना गोजान गोजाननिफ्राय फाहामथाय लाबोनोब्ला जायगायावनो थानानैबो फाहामथाय लानो हागोन। नोंथांमोना जुदि सोरबाफोर सानाय सुनाय बेरामजों भुगिनांनानै दङब्ला नैबे जानबुंआव खौरां लानो हागोन। जानबुं नम्बर 7620160459 आरो खनसे बुंबावदों 7620160459 आरो फाहामथाय लाबोनाय सुबुंफोरा जोबोद मोजां मोनदों होननानैबो फोरमायदों आरो गोबां देहा फाहामसालियाव नायजादोंमोन, थेवबो हायाखैमोन फाहामनो, नाथाय दा बेयाव फैना मोजां मोनदों होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। दानिया फै खौरांनि गेजेरजों बिथांमोना मा फोरमायखो जों मोनथिनानै लानि। नोंथाङा सानाय सुनाय हेल्थनि आरो दानि माखासे बिनि सायाव मोनसे मेडिकेल मोनसे खुलिदों, माबायदि पजिटिभलि नोंथाङा रिजाल्ट होनो हायो? अके, गिबिसिनथारावनो नोंथांमोनखौ आं धन्यबाद होदों। जोंनि जेसेबांबो बाहाय चेनेलनि नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय बरायग्रोयो। प्रथमावनो जाहैबाय हेल्थनि माने बाहाय जों मेडिसिन इउज खालामनाय जाया, बेखौ निउर' थेरापि होननानै बुङो, जायखौ माने जोंनि आसामाव इसेबां दाबो फेमास नङा आरो बुंनो थाङोबा। उइदाउट मेडिसिनै जोङो माखासे बेमारफोरखौहाय थिग खालामो, जेरै सिं सानाय थाबाय, सिनस्रि सानाय थाबाय, ओमफ्राय सोरहाबा ओरैनो सार्भाइकेल स्पन्डिलाइटिस थाबाय, गोदनानि सानाय जायखौ बुङो, आखाइनि सानाय बा जरा जरा सानाय, बेफोरखौ जोङो माने उइदाउट मेडिसिनै माखासे जोंनि फर्मुलाजों जों बेखौ थिग खालामनाय जायो आरो। दा आङो सिगांथ' बेंटलाव दङमोन, दा बेंटलनिफ्राय नैबे सापागुरि बेंटल गेट खाथियाव आङो माने शिफ्ट जानाय जाबाय। शिफ्ट जानाया दा सप्ता खुंनायानो जाबाय। बाहायबो गोबां मानसि गोजान गोजाननिफ्राय फैनाय थाफैनाय बेबायदि माने दा लोगो मोनफैनाय जाबाय आरो। बेंटलावबा माने बेबायदि सुबिदा गैयामोन। औ, मानसिफोरा माने गोजाननि जायफोरा थांलाय फैलाय खालामनो हाया, जेरै बाक्सा डिस्ट्रिक्टनि फैयो, उदालगुरिनि फैयो, दिखियाजुलिनि बक' साइडनि फैयो, दा बिसोरो फैनानै थाफैनायनि सुबिदाखौ दा बे जायगायावहाय मोननो हागोन आरो। दा बेड दंखायो, थानायनि थाखाय सुबिदा, दुगैनाय एरि गासैबो माने जे हस्पिटाल बादि मोनसे माबा फेसिलिटिया बाहाय दङ आरो। दा नोंथाङा मेक्सिमाम बबे बेमारखौ सोखानो हायो? जोंनिया बेनोसै, मेनानो जाहैबाय बेक पेन, जायखौ सिनस्रि होननानै बुङो। सिनस्रि नङाबा मानसिया जेबो नङा। सिनस्रि थाबाय, सार्भाइकेल थाबाय, ओमफ्राय बेबायदिनो सार्भाइकेल स्पन्डिलाइटिस आरो माइग्रेन थाबाय, बाहाय खर' सानाय जायखौ दाखा दाखा सानाय होननानै बुङो ना, गोबाव समनिफ्रायनो बेफोरबायदि बेमारखौ जोङो उइदाउट मेडिसिनैहाय फाहामनाय जायो आरो। बेयाव ट्रिटमेन्टआ माने बिनि फुरानाखौ नायनानै जोङो माबा खालामनाय जायो, जेरै जा गोदान मास मोनसेसोल' जादों बा मास मोननैसोल' जादों, बे गुसुं समनि गेजेरावनो हामनायखौ मोनो। जायफोरहा ओरैनो गोबाव बोसोर जाबाय, जेरै 5 बोसोर 10 बोसोर, बिनि ट्रिटमेन्टआबो एसे गोलाव जायो। बेनिखायनो माने दा थानायनिबो माखासे सुबिदाखौ आङो होनो माबा खालामबाय आरो। जायफोर माने नायजानो फैनाय बेमार नायजानाय बिथांमोननि जिखुनु फिसार बेसेबांसो नोंथाङा जेनेबा गोबावजों आरो सर्ट टाइमाव जोबनायजों माबायदि जायो डिफारेन्सआ फिसनिया? दा फिसनि बेलायाव ओरैबायदि माखासे कनसेसन दङ, जायफोरा माने फैनानै थाफैगोन बिसोरनि थाखाय कनसेसन दङ, माने खम खालामनाय जायो। नाथाय दा बे सुबिदाखौ होजोबनाय हिसाबै बेंटलाव 500 थाखा लायोमोन, दा ओरैनो जुदि जायफोरा पेकेज हिसाबै लायो, पेकेज हिसाबै मावजायो, बिसोरनिया खम जायो। आरो जायफ्रा ओरैनो फैयो थाङो सानसेनि सानसे होलाङो, बिसोरना पार माजे ट्रिटमेन्टआवहाय 600 थाखा जोङो लानाय जायो आरो। नोंथांखौ मोननो थाखाय जायफोर बेमारि माबायदि जगाजगनि गेजेरजों मोननो हागोन आरो मा होनो नोंथाङा समाय मथे बे खामानिखौ मावनो?
आंथ' समाय मथे नङा दा आं बाहाय फुल टाइम होनानै दङ फुल टाइमा जाहैबाय आङो मानडेनिफ्राय लानानै सैटारडेसिम सनिबारसिम समबारनिफ्राय सनिबारसिमखौ आङो फुंनि 8टानिफ्राय लानानै बेलासिनि 7टासिमखौ आंखौ बाहायनो लोगो मोनगोन खालि उइकलि सानडे अफ थागोन आरो माबाफोर सोंहरनो फन नाम्बार औ जायफोरा बिनि सोमोन्दै सोंनो थाखाय गोसो दङ बिसोरनाव बिसोरनिसिम आंनि मबाइल नाम्बार दङ मबाइल मोननै नाम्बार मोनसे जाहैबाय 7620160459 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो आंखौ लोगो मोनगोन एनि टाइम हरनि समावबाबो लोगो मोनगोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय जायफोरा गोजाननिफ्राय फैनानै थाफैनो थाखाय गोसो जादोंबा बिसोरो सिगांनो कन्टेक्ट खालामग्रोथों मानोना बेडनि माखासे लिमिटेसन दङ बेखौ एसे फननि गेजेरजोंनो सोंहरग्रोनाया मोजां आरो गोजाननि मानसिबाला मा जानायमोन नोंथाङा मा जायामोन आदा आङो न'आव एसे खामानि मावदोंमोन बारि एवदोंमोन ओमफ्राय बेहाय आङो गय फांसे फुदोंमोन ओमफ्राय आखाइ ओरै आगसिथिं हाग्रा हमथुमनानै थाम्फै हहरदोंमोन आं गयखौ फुनानै थाम्फै हमनानै बुहरनायावनो सिङा डाइरेक्ट हारसिंनो ख्र' होनदों क्रेक जानानै थादों ओमफ्राय बेनिफ्रायनो आङो माबाबाय डाक्टारफोरनाव नायदों गोबां डाक्टार नायदों एक्सरा थुक्सा खालामबाय बिदिनो मुलि जायो दमायो जाफिनो आरो बेबायदिनो आं थाबाय ओमफ्राय नै दाख्लै मथे जुन जुलाइनिफ्राय आंनाव दैज्लांनि एसे खामानि मावनानै खोथिया बाननाय मानाय मावनानै आङो बेन जासिनदों माने ओरै फैफिननो हाला ओरै खायलेङै थाबाय आगसिथिं ओमफ्राय आङो सिन्था खालामबाय न'आवबो जों रायज्लायनानै नैबे बङाइगाव आगरालायाव आङो ट्रिटमेन्ट लाफैफिनबाय ओमफ्राय सिगाङाव जा एक्सरा खालामदों बेबो बे एखेयैनो ओंखारबाय थायो ओमफ्राय आङो बे आगराला सारजों रायज्लायबाय बेखौ मा खालामबा मोजां जागोन होनबाय नोङो मुलि जाबाय था मुलि जाबानो बे बुस्थुआ थांगोन आरो एक्सारसाइस खालाम होनबाय आं एक्सारसाइस खालामबाय बिसोरथ' मिडियाम खिथाहराना माबायदि खालामनांगौ मानांगौ ओमफ्राय नै दा आंबो एखमबा 1 घन्टा 2 घन्टा एक्सारसाइस खालामनायाव अभार जालांबाय सानाया बेनिफ्राय बेन ओमफ्राय उनाव नैबेहाय बेंटलाव बिदिनो जोंनि माबा दंमोन आमाइ बे आमाइया थांदों बेजोंनो नाजाफैदोंमोन बे आंनो खबर होबाय गोबां मानसियानो हामदों आरो नोंथ' सेंग्रासो नों खस्थ' खालामनो हागोन नोङो नैबे नाम्बारखौ लानानै कल खालामनानै बेनाव नाजाहैदो दा आङो नाजानानै सानब्रैजोंनो आङो एसे प्रुफ मोनदों दामानि आगसिथिं देबलांनाया माने फैफिनगासिनो बिराद मोजां मोनदों आं दा निस्सय आङो मथा मथि हामगोननायखौ आं लाबाय दा सानबेसे जाफैखो होनदोंमोन आं सानब्रै औ दिनैजों सानब्रै सानसे लाबोगोन बायदि आंनि साननायाव बिदिनो 20 दिनसो आङो फैनांगोन बायदि मोनदों माने बिराद मोजां जाबाय औ आवगायनिफ्राय बिराद मोजां जाबाय सानायाबो बिराद खमसै माने दा एसे गुसु जाबाय नालाय बे गुसुजों फुङाव बांसिन सायो एसे आरो देहाया माने गुदुं जालाङोबा खम जालाङो मिजिंनाय गैला माने मिजिंनाव बिदिनो माजे माजे ओंखारगोन बेबायदि देहायाथ' बिराद अबस्थाया गाज्रिथारमोन जेरावबो नायहैदों मास मोननै जाबायमोन आं ओमफ्राय दा इहाय फैनानै नानायजों थानोनो हायामोन आरो सानाय सुनाय बिस बेदेनाया ओमफ्राय दा अनेक मोजाङाव फैबाय आं दायो बे बिस बेदेनाया जानजियावल'सै आरो दा जानजियाव मिजौनाय बेल'सै सानबेसे सिकित्सा आङो सानथाम जाबाय सानथामनिफ्राय मैया गेप थाबाय ओमफ्राय दिनै फैबावबाय सानथामजोंनो हामदों सानथामजोंनो एकदम सोलिनो हायामोन देहायानो सानाय सुनाय बिस बेदेनाया सोलिनो हाथारामोन आरो ओरैबायदि जादोंमोन गारियावनो गाखोनो हायामोन आङो दायोथ' अनेक मोजां दा अनेक मोजाङाव फैबाय आरो दा खामानिखौबो थानो हाया नालाय मावग्रा मानसि एसे मावखानांगौ जाहैदों ओमफ्राय दा मोजां आरो दायो उन्दुनाय थानाय मोजां ओमफ्राय ओंखामखौबो थिबो जानो हायामोन इयाव फैनायनिफ्राय ओइ बायला हटेलाव ओंखाम एसे जालांबाय बिनिफ्राय एफा एफा जानो हानाय जाबाय आरो हा जोङो माबा बिजिनि फानबारिनि बिजिनि फानबारि खुथियापारा हामनाय मोनदों बेयाव फैनानैहाय सानबा बायदि जाबाय ओमफ्राय सानाया खमदों आरो मा जादोंमोन लोरिदोंमोन लोरिनानैहाय माने ओरै डक्टरनाव लांबाबो जाया ओमफ्राय दा फार्स्टआव थांनानै साबसिन जाना दङमोन आरो ओमफ्राय बेखौ लाबाय थानांगौ होनबाय नालाय दा सानबाल' जादों
दा बेवहाय फैनानै मा जायो? औ सानबा जाबाय ओमफ्राय एसे मोजां मोनो ओमफ्राय एसे साबसिन बिदि जागासिनो दं आरो माने सानबाल' जादों नालाय औ दङ लाबाय थानांगौ दाथ' बुंथ'नो हाया फैबाय थानांगौ आरो खैला मैला औ